फिलिसे बेरायनो दे आयु एसे फुङावनो औ एसे खामानि दोङो जल्दि फैनांगोन दे जागोन दे फैनायाव आलु सास लाफा दे जागोन दे थाब फै दे आरो फैनायाव हायोबा बेदरबो लाफा दे जागोन दे जल्दि मोनफैनांगोन दे जल्दि मोनफैनांगोन ओइ मा जाखो सोरलाय ओइ गारियाबो आंखौ उठे आंखौ ओइ मा जाखो आंखौ साथाम सेंग्राया जेब्ला आं मोसौ लायनो थांदोंमोन बे समावनो आंखौ दै गारजों सुना हरदों जेब्ला आङो बेलासि समाव मोसौ लायनो थांदोंमोन बै समाव आं मोनसे जोंख्लाबनाय बुस्थु नुयो बेनिफ्राय आं खारलांनानै बे बुस्थुखौ नायहैयो बेनिफ्राय आं गोमोयो मानोना बे मोनसे हिरासोमोन इसोर दिननिफ्राय आं मालामाल जासिगोन बेबायदिनो आङो खुसिजों सिख्रावफ्लांबाय बे समावनो आंखौ दुथांफोरा नुयो फंबाय नोंनिया बिराद मोनामदोंलै मानो जाना फैदों नोंलाय ओइ आदा अमाजों मुलाजों जाना फैदोंमोनलै गावनि मान खानस्रिखौ साव मोनामदो साला आंनिसो बुंनो फैदो ओइ फंबाय फैलाय हनै माबा मोनसे मोनथारदो बियो हनै सोर बेलाय मोसौ फै ओइ नों बेयाव मा मोनदोंलै जेबो गैयालै आदा नासो हमदों नासो जेबो गैया ओइ मा जाखो आदा साला हम बेखौ ओइ माबा दोङो जेबो जिलियाव गैयालै हिरा नायसो खोनादोंमोन गोख्रै दिहर गैया आदा नोंनि जिउ नांगौना हिरा नांगौ जेबो मिथिया बुं हाय खारबाय सुवारा साला होसो सालाखौ Ini, Khungur, aku jadi dia. Aida. बेबायदिनो आङो खारै बेसिम सफैयो आंनियाव दायो हिरा दङ बे हिराखौ नोङो लानानै थांदो दुथांफोरा आंखौ होसोगासिनो दङ हिरा ओइ गैला बे हिरा ओइ बस नोंहानो गावा मोजां खिलिना होजोबा दै है नोंनो जायालै मानसिनो बायस्लाय थां आयो हिरा दिनैनिफ्राय आं माला जासिगोन रावबो गैया नों जोंनिफ्राय बारग'नानै बहा थांनो ओइ जोंनो हिराया हर दालाय नों बहा खारग'नो बस गुलेबेन लास्टमोन मा गथ'फोर
salah. Hira. Hira. Dayang bijung malam betul.